खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रंगियानि रेल जंक्शनाव राजधानी एक्सप्रेस रेलगारिनिफ्राय गोग्लैनानै सासे आइजोआ खास्रि बिस्रियै जिउ गोमादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गंसे 12424 नम्बरनि गंसे राजधानी एक्सप्रेस रेलगारिजों राजस्थाननि माउन्ट आबुनिफ्राय फैबाय थादोंमोन प्रजापति ईश्वरिया ब्रह्म कुमारी मुंनि मोनसे आइजोनि हानजाया। नाथाय रंगिया जंक्शननिफ्राय लखिमपुरसिम थांनाय रेलगारि सोलायनांगौनि जाहोनाव रेलगारिनिफ्राय ओंखारदोंमोन जिउ खहा जानाय आइजोआ। नाथाय बे ओंखारनाय समावनो रेलगारिया लासै लासै खारबाय थानाय समाव आइजोआ रेलगारिनिफ्राय फिस्लायनानै गोग्लैयो, जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। जाथाय जानाय लोगो लोगो रेलवे पुलिसआ आइजोखौ बोखांनानै रेलवे बिफाननि देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावो। जिउ खहा जानाय आइजोनि सिनायथिखौ लखिमपुर जिल्लानि जन्मनि देउरि होननानै सिनायथिनो हादों। खोला करियानि गेवनसां प्रभिन्सआव हाग्रा राननानै गिलु बालु अरा खामनानै जेरावबो गोसारलादों। बे अर खामनायनि जाहोनाव गासै सा 18 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 10 सुबुंफोरा जोखोम जादों। बेनि मादाव सानैया गोब्राब हालोदाव दङ आरो बेनि अनगायैबो सासेखौ नागिरनानै मोननाय जायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। बेजों लोगोसेनो मिथिहोबावनाय बादिब्ला गासै 17,000 हेक्टर हाग्राया अर खामनानै सेवहांगार जाजोबदों। जायनि जाहोनाव बे जाथायाव गासै 209 नखरफोरजों लोगोसे मन्दिरफोराबो खामजोबनानै सेवहांगार जादों। बे अर खामनायखौ रैखाथि होनो थाखाय 5,000सो रैखाथि हानजाया खामानि मावगासिनो दङ आरो 146 हेलिकप्टारजों अर खामनायखौ खोमोरनो थाखाय नाजाबाय थादों होननानै फोसावदों करियान सोरखारा। भेरगाव जिल्ला इउपिपिएल हानजानि आफादगिरि राजेन बर' बिथाङा रुंसारि जाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा गोलाव समनिफ्रायनो मिथिनो हायै गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै गोदान दिल्लीनि मेक्स हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो थांनाय मंगलबारनि हरनि 9 रिंगासो समाव 54 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ खहा जानायखौ पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादआ गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। मानोना बिथाङा एबसुआव थानानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमायाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ फोजोबस्रांनो थाखायबो खामानि मावदोंमोन आरो बेजों लोगोसे विजय कृष्णा हिन्देक मेम'रियेल एवार्डबो मोननो हादोंमोन। बिटिआरनि सा 10 फरायसाफोरा भारतनि अख्रांमा बिजिरसंसालिफोरखौ नायगिदिंनो थाखाय दावबायहैदों। थांनाय 25 मार्चआव अख्रांमा बिजिरसं आरो नायबिजिरनायाव भारतनि दावगानायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय नीलेश एम देसाईनि दैदेननायजों आरो विल्सन हासदानि नुजाथिनायाव आहमेदाबादाव थानाय इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन स्पेस एप्लिकेशन सेन्टार ISROआव दावबायहैदों। मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां नब्लांखौ हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित नार्जारिया मैया बेखेवनानै होबाय। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे फोरमायथिदों दि बिटिआर सोरखारा थांनाय 2024-2025 मायथाइनि रांबावजा बोसोरनिफ्रायनो बिटिआर ओनसोलनि गं 40 बियाबफोराव मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां नब्लांखौ लुनाय जादों। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे बिपिएफ दोलोनि सायावबो खोथा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 17 बोसोर बिपिएफआ सोरखार सालायनायाव बिथांमोना मा मावदों बेखौ रायजो राजाफ्रानो नुदों, बेखौ आं बुंनांगौ गैया। बिपिएफ दोलोनि सुबुंफ्रा दिनैनि सानाव हाग्रामा महिलारिनि सोबख'नाय नासयनायखौ सहायनो हायैयाव हारिनि गेजेराव एना-एनि आरो समाजाव गुबुंले थासारिखौ लाबोनायनि थाखाय बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय थादों। हारिनि देरहासारनाय खामानि मावनो हाग्रामा महिलारिया गोसो गैया आरो हारि जौगानाय आरो हारिनि खौसेथिखौ बिथाङा लुबैया। बे खोथाखौ गावसोरनि दोलोनि सुबुंफोरानो बुंगासिनो दङ। आं बुंनायखौ रायजो राजाफ्रा राजखान्थि होननानै साननो हागौ, नाथाय बे खोथाखौ बिपिएफ दोलोनिनो सुबुंफोरा जोंजों सावरायबाय थायो होननानै बुंथियो इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। राजखान्थिनि बारहावाजों सुबुंफोरा मा बुङो आरो मा बुङा। रां होगोन होननानै बिपिएफ दोलोआ जयेन जाहोनो लेंहरनायनि अजद होदों पुर्न मोसाहारिया। बावैसो सान सिगां जमदुवार बियाबनि सिङाव थानाय सेंमारि गामियाव बिपिएफ दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन, जेराव बे जयनिं हाबाफारियावनो बिपिएफ दोलोनि माखासे मावथिफ्रा पुर्न मोसाहारिखौ 5,000 रां होगोन होननानै थगायनानै लेंनानै लांदों होननानै फोरमायथिदों। नाथाय बे सानखालि जयनिं जाहोनाय सुबुंफोरा फिन इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों होननानै फोरमायथिदों पुर्न मोसाहारिया। सावगारियाव नुनाय सुबुंनि मुङा बिरफुं सरगियारि। बिथाङा बाक्सा जिल्लानि आरो बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला मैया बेलासि समनि 2 रिंगासो समाव गावनि बिहावनि न'निफ्राय फैबाय थानाय समावनो गावनि हिन्जाव आरो गावनि गासैबो डकुमेन्टस थानाय गांसे बेगआ गोमादों। बेगआव 3,000 रांसो दंमोन आरो लोगोसे गोनां डकुमेन्टस एटिएम, पान कार्ड, आधार कार्ड, गारि लाइसेन्स गासिबो कार्डफोरा दंजोबोमोन।
मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा कक्लाबारि गामिनिफ्राय 120 नं भुटान थांनाय लामानिफ्राय बरखाग्रा गामिसिम थांबाय थानाय समावनो लामायाव गनानै थालांदों। सोरबाफोर बिथांनि बेगखौ नुदोंब्ला रांखौ मोनाब्लाबो डकुमेन्टस एबा गोनां फोरमानलाइफोरखौ मोनफिनजानो लुबैदों बिरफुं सरगियारिया। आरो मोनोब्ला बिथांनि मबाइल नम्बर 7001333317 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों बिरफुं सरगियारि बिथाङा। चिरां जिल्लानि साम्पाबथियाव BPF दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। 14 नं चिरांटुर ब्लक BPF दोलोनि लोगो आफादगिरि दिनेश बसुमतारिया थांनाय बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारिजों लोगोसे UPPL दोलोआव जयनिं जादोंब्लाबो दिनै BPF दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै फिन BPF दोलोआव जयनिं जायो होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। बिथाङा फैफिननाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।